9 मे लास्ट जोबथा सानखालि जोङो बेखौ मोनसे बादायलायनाय होबावगोन बे बादायलायनायाव 1, 2, 3 नि थाखाय जोङो आरो खेबसेबाव सायख'नाय जागोन मोनबेसे जरा जादों गोजोन नोगोरनि बादायारि नोंथांमोन वाल गायनजों माइ सौनायाव बादायनो होननानै फैनाय गोजोन नोगोरनि मादैमोनखौ थाबैनो फैनो थाखाय खावलायबाय जों जागायनो आखायाव लादों बेनिखायनो एसे मानसिफ्रा फासायनाय मोनो सननानै एसे फासायबावनाय फैनो नाय नङा माबायाव इउटुबाव एसे फासायबावनानै एसे खावलायनाय बारे बारे खावलायनाय जादों एसे गोजान बावनो हागोन बिसोरो एसे फासायबावनो हागोन बिसोरो एसे फासायना लाबाव दे एसे फासायनाय नुदो एसे फासायनाय बैथिंनि सोनाबनि साइडना एसे फासायबाव होननानै नुखागोन जेबो नङा एसे फासायबाव बाय गोजानाव जिरायनाया एसे सिखारना होदो एसे फासायबावदो शुरू जाबाय दं ओरै उमब्रा saya nih kilo ke oh iya malah kilo saya ini kilo kita ada nih udah sampai kan दिरुं बोनाय बादायलायनायखौ जोङो 10 मिनिटनि थाखाय दोनथ'नाय जाबाय 10 मिनिटनि थाखाय हौवाफोरनि दिरुं बोनायखौ 10 मिनिट दोनथ'नाय जाबाय आंनि हाय थांदो दायो नोंना रटेट बाबो जायो दिरुं बोनाय बादायलायनाय हौवा आरो हिनजावफोरनि जोङो वालाव माइ सौनाय बादायलायनायनि उनावहाय जोङो जागायफिनगोन मोनसे खावलायनाय नायगिरि बिथांमोनखौ वालाव माइ गिबि खेबनि थाखाय बादायलायनाय लानाय ओंखायनो नायगिरि बिथांमोनखौ एसे अननानै जेबो गोसारगोन भिडिअआ ससियेल मिडियाफोराव ओंखायनो एसे डिसिप्लिनयै एसे फावसायबावखानानै एसे मोजाङै जिरायथाय खावलायदों एसे मोजाङै डिसिप्लिनै थांनाय खावलायदों नोरै नोंसोरबो एसे फावसायबाव एसे मोजाङै डिसिप्लिन थांनाय खावलायनाय जादों एसे मोजाङैहाय नायगिरि बिथांमोनखौबो आरो बादायलायगिरिफोरखौ मोजाङैनो बोना लादो लाइभ होनाबाय लाइभ डाइरेक्ट थांखानायनि होनांगौ नैग्रा लाइभआ सोलिबाय दं वान गाइन देखांनायनि उनाव वान गाइन देगिरि नोंथां मादैमोनखौ खेबसे ग्रुप फट' लानाय जागोन बेनिखायनो रावबो जानो थाङा जों खेबसे ग्रुप फट' लागोन गासै बादायगिरिफोरखौ नङा नैबे समायना समायाखै लाइभ सुबनि नै लाइभ दै गिदिंबाय थानांगोन ओइनिफ्राय गिदिंबोलाय खेबखौ नुनाय बायसा ओइ गारि गारिया एसे
जोङो बादायनाय समाव मोनसे पइन्ट Salam jatah jadi. सासेनो लाइभ सोलिदो र' Ada Dormen Boro, ada Dormen Boro. Dukun orang tentang kota Nabi dia. Dormen Boro ada. Kunga Tamji Beti Longda Level Seka Bidai Polponi. Indonesia Sekisan, di Sekisanau. जोंनि नैबे हाबाफारिया जाहैबाय अमा लोगोजों माइ सौनाय बादायलायनाय दा बे हाबाफारिखौनो जों बेखेवनो होननानै हांख्रायनानै आलासि महरै लिंहरजानाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि लेङाइ नेहाथारि सुभारानि बसुमतारी आब'आ जोंनि गेजेराव नुजाथिफैखाबाय दा बेनिखायनो गिबियावनो जों लिंहरनानै लाबोजानाय बेखेवगिरि आलासिखौ एसे सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय एसे सिगाङाव लोगोसे आबैखौ फैफागोन खावलायबाय गासै आर'नाइजों बरायना लानाय जाबाय केमेरामेन नोंथांखौ नागिरनाय जादों लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो फंनैसो बिबुंथि लाखिनानै बेखेवना होनो थाखाय आब'खौ खावलायनाय जाबाय सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि भिडिअ लानांसिगोन नै भिडिअ लानांसिगोन दसेयाव आं हमफैगोन दा जागायनो लानाय वाल गायहेन देनाय बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बैसागु फोरबो आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिथांगिरि बिथांमोन बोसोनगिरि बिथांमोन बेवहायनो बाहागो लानाय जोंनिनो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि मानगोनां बिबानगिरि दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसेनो बेवहाय गुबुन आयदानि जखानि लादो माथो दे गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय बादायारि नोंथांमोन लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोन दिनै बैसागु फोरबो आफादा गिबि खेबनि थाखाय देग्लाय 33थि बैसागु बोराइ फोरबोआव वाल गायहेन देनाय मोनसे बादायनाय हाबाफारिखौ लादों नुनो मोनदों देग्लाय गिबि खेब बे बादायनाय हाबाफारि लानायाव भिडिअ नामा लाइभसो सोरनि मबाइल लायो बे बादायलायनायखौ लानायनि गुबै थांखियानो जादों जे आथिखालाव जोंनि न'खरफोराव देनाय बादायलायनाय आरोना गासिमोन बयबो नायलायदो सबाय माइनिफ्राय जाय माइरं दिहुननाय जायो बेनिफ्राय जोंहा गोबां मुलाम्फा दङ जोङो गुबैयैनो बेखौ माइ सौनायाव जोङो बाहायो जोङो अन सौनायाव जोङो बाहायो दा जोङो उवाल गाहेनजों सौनाय माइनिफ्राय ओंखारनाय जाय माइरं बे माइरंखौ जायोब्ला जोंहा देहानि थाखाय जोंहा गोबां मुलाम्फा दङ उवाल गाहेनजों माइ सौनाय बादायलायनाय गासिमोन बयबो नायदो जोंनि जायफोर मिलजों सौनाय जोंहाथ' आथिखालाव मेचिनजों सौनाय मिलजों सौनाय बाहायनाया बारा जाबाय
जानायनि उनाव बिनि बाहायनाया खम जालांबाय दा मिलजों सौनाय जाय माइरं बेजों उवाल गाहेनजों सौनाय माइरंआव गोबां फाराग थायो दा मिलजों सौब्ला एबा कारेन्टजों सौनाय जाय माइ बेवहाय बांद्राय बिदुं बाहायनायनि थाखाय भिडिअ लाग्रोन माखासे निउट्रियेन्टफोर मिथिंगायारि जायफोरखौ जों भिटामिन होननानै बुङो सरासनस्रायै दा बेफोरो खुंथायनि थाखाय गैया जालाङो जाय जोंनि देहानि थाखाय उवाल गाहेनजों देनायनि माइरङा जोंनि थाखाय मुलाम्फा गोनां लोगोसेनो जोंनि जायफोर बे उवाल गाहेनखौ देनायनि खामानिखौ मावो बेयाव जोंनि फिजिकेल मोनसे एक्सारसाइसबो खालामनाय जायो बेबो जोंनि देहानि थाखाय बेबो मोनसे मुलाम्फा थिग बिदिनो गोबां मुलाम्फा दङ आङो बुंनो सानाखै जिहेतु दायारि बिथांमोना थियारि जानानै दङ माखासे दादायनि नेमखान्थिनि सोमोन्दै फैनायखौ आं खोनाबाय बिथाङा हयथ' फोरमायबाय आरोबाव गुबुन आं बुंबावनो सानाखिसै जियानो जा दिनै गिबि खेबनि थाखाय बादायलायनाय उवाल गाहेनजों माइ सौनाय जाय बादायलायनाय बे बादायलायनायनि हाबाफारिया मोजाङै मोजां जालांगोन लोगोसेनो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि 34थि बोसोरनि बे बादायलायनाय बोसोरनि उनाव जानाय थांसिगोन मोजाङै मोजां जालांथों बेखौ आङो आनान गसाइनिसिम आर'ज गाबहरनानै आंनि दिनैनि बे बादायलायनाय हाबाफारि आङो बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय लाना हो साबायखर थाबाय बेखेवनानै नोंथांमोनहा गायहेनखौ गाहायाव लाथ' गायहेनखौ गाहायाव लाथ' बयबो देग्लाय जोङो गोदान जागायदों एबार बिमा बैसो खालमासि सिख्लाफोरखौ नायगोन बारा बुरजा लाया खोमा सेरसेबा सेरनैल' लादों खोमा आबायनायखौ नायनो थाखाय नायनि ओरै लाफा हर नामा मोननै बोरै जानो जि मिनिटनि गेजेराव जाय सौखांनानै लाबोगोन बेखौ सिरियेलै नायनांगोन थाब सौखांनानै देखायफैब्लाबो बेनो सिरियेल जायाखै बिसोर बेखायनो फिउस खालामनो हाया नामा फिउस पाउस खालामनो हाथ'आ माने स्टप स्टपबालाय स्टप जाखाथारो स्टपा फिनिस जालाङो स्टपा गैला जोंहाथ' जानाय नंला लाइभ सोलाबो नोङो ओंखारनो हमनो रोंदों नोंसोर आं बादा हमनो नायनो आरो बेयावनो होनांगौ गावनि जायगायाव दोननांगौ दालाया बिस बानायनानै दालायाव होनो ओरैबा रटेट जाया दे ओरैबा रटेट जाया दे नैदिबाल' स्रां जायो फेसबुक लाइभआव सिनि जाखायो फेसबुक नागिरदोंसो सौखांनानै सिगाङाव दोननांगोन बेनि उनावहाय नोंथ' माइ सौबाखै माइ सौग्राफ्रा होनदों 10 मिनिट होनो थाखाय आं 10 मिनिटाव दोनगोन 10 मिनिटआ जागोन ना हायाखै माथो जागोन ना जाया खोनाया आलाय मा खोमालै 10 मिनिट जानाय नङा आधा घन्टा खालामनांगौ 20 मिनिट होना हो आरो खनसे दोनबाय खालामनाङा बिनिफ्राय गावबा गाव सिगाङाव दलद दलद दोनबानो जाबाय वान होला खावसेयाव माबा गारनानै नोंसोर ग्रुप मोनसे दै बेयावनो माबा जागोनलै इयाव गारना दोन इयावनो दोन जेबो नङा गावबा गावनि स्कुल देखांनानै जायगायाव जमा होगोन दालायावनो फोफाखा जिबा मिनिटआव गासैबो जोबनांगोन जानाय सालायनाय गासैबो
नङा नाम सासे नाम दङ दे सारदा Ini kulitnya apa? Apa ya? Bola. Mata baca. lanjut kan main apa taruhan di sini Kisi itu? Hah? 15. Oh, sampai 15 berapa? 15. Ma. Ini perhiasan ini dahagan deh mana bu di pungdilan enggak tidak pembangunan bisa jangan ikut dana ini sih labu tuh jangan kada sudah bela nak jangan leh ngai di lana enggak ada lana apa ini pan tadi pan nih menurut saya जावनानै बेयाव सालिनानै दोननांगोन बेयाव मुं फैलाय होनोना लिस कुपन बेयाव होनांगोन CNN लांबाय दं बेनि उनाव जायना साबसिन जायो बेखौ बिजिरगिरिया बिजिरनानै खेबसेल' खालामनानै सानैल' खौबो सालिथारो ओमफ्य जावबानो जोब्बाय खिन्थु देनो रोङोमोन आरो माइ बिरनानै संनाया हांसोनि माबा जासिगोन लोगोसे मोनसे खोथा बिजिरगिरिया सावरायबावदों फोरमायबावदों माइ गाबखौबो साननाय जागोन सोरबा गोबांसिन दं सोरबा खमसिन दं माइ गाबखौ साननाय जागोन औ अब्लासो जोङो हागोन नङाबा बिदि जानो हाया औ 이거 차가 장갑이 그냥 그냥 나 이렇게 쓰면 안 되는 거 등을 잡라 봐. 부시자. Kalau bagus sampai kalian untuk disetikan. Tiari jadang. Oh, 3 minit थांबायनो थियारि जानानै जादों। लोगो-लोगोनो जागायनांगोन। डाइरेक्ट लाइभ होना होखाबाय। गेजेरना जिराय जोबनांदो अननानै। हा फैनांलाय आं। गासैबो रेडि जादों आरो जोंनि भिडिअ लाग्रानि अनगा गासैबो जों जिरायनोसै। Oi, mandi ro, pasang ini. Ro. Hah? Mana? Live जाखाबाय लानाङा जाबाबो। गायनोखौ थिखोना लानोथ'। जिसेयाव साननाय लोगो-लोगोनो जि होननाय लोगो-लोगो जिरायजोब्बायसो माथो। से नै जियाव से थांफिनबाय आङो फन खालामनानै नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु जि स्टार्ट होबाय
डाइरेक्ट लाइव होखानाय होबाय एबार थुलाया थुलानि गेजेराव थाबाय जोङो
Sama mana betar habis ya? Ya punya nang lanam ku sila nang na. Anong siya ku punya nang. Người cứ lại. गोजानाव थालाय मानसिफ्रा गोजानाव थालाय दानिया जोङो आरामसे एसे सायख'नोसै एसे गोथांनांबाय एसे गोथांना होगासिनो बादायनायफ्रा स्टार्ट बादायनायफ्रा जोंनान बास जादोंरा गासैबो एसे जानगाराव थादों जोङो बेखौ माबा सायख'नो होननानै बिजिरनो होननानै लादों बेनिखायनो जाहाथे रावबो डिस्टार्ब खालामा जाहाथे दानिया जोङो हौवाफोरनि दिनाव मोननाय हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय बेनिखायनो मुस्रि राजु बसुमतारी लोगोसेनो राजिब गयारि सौरभ दैमारि चन्दन नार्जारि मन'रम दैमारि नोंथांमोनखौ हाबाफारिखौ जागायनो थाखाय खावलायनाय जाबाय माबोरै सुबुं जालांफैयो एक नंबर